गावजों रायलायदो रेकर्ड खालामदो ओमफ्राय बिनि मोनसे भिडिअ बानायफिनदो आरो ओमफ्राय जेनेबा हायोबा आदा नोङो थांनानै बिसिनि गामियाव गामिनि सेक्रेटारि गावबुराफोर माबायदि जामारदोंमोन संसारखौ बेखौ नोङो एसे सुधार लानानै हायोबा मोनसे भिडिअ खालामबाव आरो माबायदिमोन आरो बिसिनि न'खरनि मानसिजों रायलायनो हागोन दा कनफारेन्स खालामजोबनो हागोन आरो बिसिनि गासिबो न'खरनि मानसिफोरजों देलाय बे नोंसिनि माबा हिन्जावा दङ आरो ना होमबा दंनाया दङ ओमफ्राय माबा आरो माने बेजों रायलायहरदो माबोरै बोरै फैखो माबोरै सफैखो दे होलाय जोंथ' जेनेबा जायगाखौबो खिन्थाहरनो हायाना दे बेबा मा जाथायनि थाखाय फैदों दे गुबै जाथायखौ गावजोंनो रायलायदो हेलौ हेलौ औ आं माबा बिनिनो बिजिमोन बे पुजित गयारिनिनो बिजिमोन आं गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो आं दिनै बेहाय फैनाय जादों आंहा मा सानमोन फिसाखौ गारनानै गावनि आंगो फिसायखौ गारनानै फैनो आंहाथ' जेबो गोनां गैयामोन ना आरो दे बुंलाय मानो गैयाबाबो दुखुथियाबाबो आङो संसार मोनसेखौनो होनानै जानो हायोमोन ना गाव थिग मोनबा दिनै आङो आं दुखु खस्थ'नि गेजेरजों न'खरखौ मोजाङै सामलायोमोन थेवबाबो सामलायनायनि गेजेरजों आं बेसेबां दोखो बुजानांगौ बुजानांगौ सानसेबो ओंखाम मोजांखौनो सान्थि मोनजायामोन आङो न'आवनो बेसेबां दोखो बुयोमोन बियो आंखौ मेगन थेगन गासिबो सोबखोजोबोमोन बेसेबां खस्थ' नस्थि खालामोमोन आं जायनिफोराव थानो हायिनि जुनै बेफोरबायदि खामानि मावनांदों होमबा बिदिसो खालामोमोन नोंखौ एथ' खस्थ' आंनि दुखु खस्थ'खौ सोर नुनो रावबो नुवा सिगाङाव खिथाबा आं होयो होननाय नङा गामिनि मानसियानो गासिबो मिथिजोबगौ होमबा नों गामिनि गावबुरानो मानो नालिस होआसै गामिनि गावबुराफ्रा रावबो आखायाव लायाखै गावसिनि न'नि गोजा मानसिफ्राल'सो आखायाव लादों बिमानि बंस'फ्राबो रावबोहाय आखायाव लायाखै आं बिमानि बंस'फोरजों रायज्लायजोब्बाय आरो जोंनि हिनजावफोरनि आंनि बंस'आ बेसोरजोंबो रायज्लायबाय आङो एबसुनियाव एबसुनो खोन्थायाखैमोन गामिनि गावबुरा गामिनि सुबुंफोरा लायाखैब्ला नों एबसुनो खोन्थायाखैमोन गासिबो आङो माबाजोब्बाय आङो खोन्थाजोब्बाय न'नि मानसिफ्राथ' रावबो सापर्ट गैया नों हामथारबाय नोङो एरायग'नो हाबाय नों हामबाय मोजाङै जादो आगैसो होननानैसो आंखौ बयबो बुङो आंनि दुखु खस्थ'खौ रावबो नुवा बेसेबां बुयो बुखुबो सुखुबो आं सानसेबो न'आवनो सुखुयै थानो हाया हिनजावखौ जेनेबा मानो लायो संसार जानो लायो ना नुनो सुनो लायो हिनजावखौथ' बुनो लायाना आं बायदि सथि हिनजाव बियो नागिरनानै मोननाय नङा जोनोमावबो आंहा बिमा बिफा गैजारोङा उन्दैयावनो आंहा बिमा बिफा थैजानाय बेनिखायनो आंखौ जेरै खालामनो हायो बिसोरो ओमफ्राय दा गावसिनि गोरोन्थिखौनो दाबो गावसोर बुजिनानै मोनाखै आंखौसो बिदि उल्था हगारबावदों बियो खिन्थु गोरोन्थि जागोन बयबो गावबा गाव फिसाखौ नायनाय थायो नानि नों नैबे सासे नोंजों थाफानाय बे हौवाया जेनेबा आंखौ कल रेकर्डखौ खालामनानै आगार होनदों नालाय आङो कल रेकर्ड खालामदों दे दे बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो आं दिनै बेफोरबायदि जायगायाव फैनाय जादों नङामोनबा आंहा हाथा हामा जायगायाव आंनि संसारखौ गारनानै फैनो खुनु दरखार गैयामोन आंहा एसेबां दुखु खस्थ' सानसेबो सुगैया आङो बेजों हटेलाव थाहैगोन हटेलावबो मोजां मावा बिमा बिफाखौ सुख'नो दोनामोन बियो खालि बुनाय सोनायल'मोन एथ' थाखा फैसानि गेजेरजों आं मोजां खालामबोयोमोन बेखौ अजा बेजा गोमादोंसो होनना बुंदों नोंखौ मोजां खालामनो हाया आं बेखौ बेथ' गोमादोंसो होनदों नोंखौ गोमानो माने 25 तारिखनिफ्राय गोमादों होनना बुंदों गथ'बो हिनजावबो आं गोमायाखै बिसिनि बिबारबायदि गाज्रि आखलनि थाखायनो बेफोरबायदि फैनो गोनां जादों आङो होमबाथ' नों मोजां बिसोरजों रायज्लायनानै फैनांगौमोन आरो आं होनबोखादोंना बिमानि सिगाङाव आं बेबायदि न'खराव थानो हाया आं थांगोन नांगौबा आङो राव हौवाजोंबो जुलि जाया आङो राव हौवाजोंबो संसार जाया आं नांगौबा आं दुखु खस्थ' सहायनानै आङो बिब' बिनानावनि सिङावनो एरसोनानै जागोन आङो थेवबाबो आंनो नाङा होननानै बुंदों आङो दाबो राव हौवाजोंबो जुलि जायाखै आं राव हौवाजोंबो संसार जायाखै आं आंनि फिसा सासेखौ लानानैसो आं संसार जागासिनो दङ ओमफ्राय बे हौवाया सोरमोन दानि रायलायनाया
आङो बियो दानि हौवाया बे रायलायनाया बियो आंनि मालिकनि फिसाला आंजों दा रावबो हौवा गैया आं दा बेलेग बे मालिकनि रुमावसो थानानै आङो जायो आंनि मोनसे सिना जाना दंमोन नालाय बेखायनो बे मानसिया आंखौ लानानै फैदों आंनि दुखुखौ नुनानै आं गासिबो आंनि दुखुखौ फोरमायजोब्बाय बिनि थाखायनो सिगाङाव आङो बेखौ खथ'बां बुजायोमोन आं थेवबाबो आंनि बुजायनायखौ मोनसेबो लायामोन बियो फंसेबो लायामोन दा खैफोदा जाबाय नालाय आंखौ नागिरबाय बियो हिनजावखौथ' बुनो लायाना संसार जानोसो लायो आं बायदि सैथो हिनजाव आं बायदि मावनानै जाग्रा बे जायगायाव दुथांफारा एरिया जायगायाव सुबायजार दुथांफारा एरिया जायगायाव मोननायानो नङा बियो आं बायदिखौ ओमफ्राय आं होनदों बयनिबो फिसाखौ गावबा गाव निजा जोनोम होनाय फिसाखौ बयबो आसा खालामो आंखौ नाङा आंनि फिसाखौ लांफै होननानै बुंदों आङो गथ'नि मोखांखौ नुयोब्ला नोंसोर एसेबाबो मोजां जायोना बेखौनोथ' बुंदों बिसोरो मैया भिडिअ'खौथ' बिसोर बेखौनो मैयानि भिडिअ बिसोरबो बेखौनो बुंदों जेनेबा जुदि हिनजाव फिनो गोसो गैयाबाबो आं गथ'खौनो होआखैनो मैयानि गेजेराव आङो गथ'खौ हैनो होननानै थांनो ओंखारनायाव बिसोर गिलु बालु मानसिफोर लानानै फैदों बिनि थाखायनो आं गथ'खौ लानानै फैफिननाय जादों आपत्ति गैया आं गथ'खौ मोजाङैनो हरफिनगोन आंबोथ' बिब' बिनानाव आंनि बिब' बिनानाव खुरमा जाथिफ्राथ' रावबो बिसोरजों थांनो होखाला आरो होनदों जोंनि न'खरनि मानसिया एबार जुदि माबा मोनसे एक्सिडेन्ट गाबोबायोबा जों आखायाव लानो हाया होननायखाय आङो दा आंनि खुरमाफोरनि आंनि बिब' बिनानावफोरनि खोथाखौ आङो मालाबाबो माबानो हाया होमबा नोंसिनि न'खरनि हिनजाव माने नोंसिनि न'खरनि आब'मोन बा खुरमा जाथिफ्रा माने बेखौ जानगार जानायाव नोंनि बेफोरबायदि जानगार जानायाव खुसिसो जादों आरो औ माने मोजांसो मोनदों माने नुखाजोबनाय नालाय गोदोनिफ्रायनो खस्थ'खौ दा आं आसा खालामो गथ'खौ मोजां आं हरफिनगोन गावसोरो नोंथां आंजों रायज्लायनानै लांफैयोबा आं गथ'खौ हरगोन आंहा जेबो अजद गैया मैया ओमफ्राय गावसोरो फैदोंमोन खोथा गैया बिसोरजों मोजाङै रायलायलायदो जेनेबा हौवाजों जेनेबा गथ'खौ आं हरगोन नङा होमबा गथ'खौ आं दोनहैगोन बेबायदि होनलायलायनानै रायलायलायदो नङाबा नोंसिनि खुरमा जाथिफोरजों गथ'खौ नों हरदो ओमफ्राय नों जुदि फैनो गिदिंबा खुरमा जाथिया दोनफैथोंसै बेबायदि खालामलायदो नोंसोर नङाबा नोंसिनि बे मानो होनोब्ला बेथ' बिदि बुंखादों नालाय हिनजावा फैफिनाबाबो आङो गथ'खौ नांगौ होनदों नालाय बेयो आं हरगोन बयबो गाव गावनि फिसाखौ बयबो आसा खालामोना बिनि थाखायनो गथ'खौ नुयोब्ला बिनि गोसोआ चेन्जबो जानो हागौ बिदि साननानै आं गथ'खौ हरगोन माने बयबो गाव गावनि फिसाखौ नुयोब्ला होनदों नालाय मा बे गथ'आ नोंनि फिसा नङा नामा नंगौ होमबा आं जोनोम होनाय गथ'खौ थेवब्लाबो गाव गावनि फिसाया लुबैयोना हरगोन आङो दे जागोन दे ओमफ्राय आं नोंजों रायलायनायखौ आं नोङो बुंबाय नालाय नोंनि बे हौवा माने सेंग्राया बे मा सेंग्रा ना हौवाथाय मिथिया जे रायलायदोंमोन दानि बे बुंबाय नालाय कल रेकर्ड खालाम ओमफ्राय बिनि गेजेराव बेजों रायलायनायखौ आगार होनना बुंनायलाय बे कल रेकर्ड खालामनायखौ आङो आगारगोन दे दे कल रेकर्डथ' खालामाखैमोन खिन्थु बे खालामनो थिननायलाय आं खालामदोंमोन आरो ओमफ्राय बे गावसोर हगारनाय भिडिअआ दाननानै होदो नङा फारनैथिंबो थागोन नालाय ओरैबो थागोन नालाय दाथ' बेथ' मोनसे क्लेम खालामदों नालाय नोंसिनि न'खरनि नोंनि हौवानि न'खरनिफ्राय जेनेबा जाय नोंनि दा गारबोना खारनाय बिसोरो जुदि बुङोब्ला जों बे भिडिअखौ दानगोन ओमफ्राय फार्स्टलि नोंसोरो आं बेखौथ' दाथ' नोंसोर रायलायदोंसो नालाय बे कल रेकर्डखौ नों आपलड खालामनांगौबा आपलड खालामगोन आपलड खालामनाङाबा आपलड खालामा दे बुंदो आपलड खालामनांगौ ना आपलड खालामनाङा बेखौ आंनि रेकर्ड खालामनायखौ हगारदो गावसोर एसे खोनासंथोंसै दे होमबालाय माने आं आसा खालामो आं गथ'खौ हरफिनखागोन दे होमबालाय मोजाङै मोजां हरगोन ओमफ्राय जोंखौबो मोजां थानो होनांगोन दे नोंसोर रायलायलायदो जायखिजाया आंनाथ' दायथ'आ मा नोंनि मेसेजखौ बिनिसिम हरनाय बिदि नङा होमबा नों जेब्ला आंखौ भिडिअ आपलड खालामनो थिनबाय नालाय आं बेखौ भिडिअ बानायनानै आपलड खालामना होनोसै आंना दायथ'आ बेल' दे गोजोननाय थाबाय नङाबाथ' आं नोंनि कल रेकर्डखौथ' मानो आपलड खालामदोंमोन नों थिननायखायसो नङा होमबा मालायनि कल रेकर्डखौथ' बिदि आपलड खालामजाया नालाय दे दे